नै ओंखाम ओंख्रि संग्राया बाहायनो संनोनो गेसआ जानजेनबाय नै संनोसै सबायजों दाउजों संग्रोनोसै सबाय रुनानै लाखाबाय बेयाव नैबेयाव दाउ दं हरबाय नै सामब्राम तेजपात होबाय अखायाबो नै आजां गाजां हागासिनो दङ दिस्टार्बसो हा दाउ बेदरखौ होबाय नै दा दाउखौ होसनबाय आरो र' बानलु हालदै सामब्राम देनाय जिरा पाउदार हरबाय एसे ओमफ्राय दा दसे दोनथ'नोसै आरो दोनहबाय नै सबाय ओंख्रिया हा कारेन्ट फैबायना लावदुम लिरनानै थांबायमोन दासो ए सिनखांबायबो Dorimon. Merla sih, merla. Koi lu eh. Berapa bro? Tokola koran naik. Tokola koran naik, tokola koran naik. Oh malis koi dia sih? Malis koi dia. Malis. Kamu sama malis koi dia mata bikhale hai. 사람 보자 그냥 봐. 사람 보자 거다 하이난 거 그냥 그래. 오막 삭시네 슬래네. 아야.
संख्रियाथ' नांबायथ' सात केजि बेदरा गैया नामा गैला नै मोदोमना मेजेम मोदोम मेजेम बे गोथाव गोथाव मोनदों आरायाव एसे लादुर एवखांबाय सिरि सिरि जाथारदों नामा ओंखामा जोंहा दा जाहां लोंहां थांफिनगासिनोसै न'आव थांफिननोसै जोब्बाय बेलासि जाबाय आयौ ए मा जाखो MLA नि न'आ नैबेनो लरेन्स MLA जोंना ओरैजाय ओमफ्राय